हाय लोगोफोर खुलुमबाय आंनि गोदान मोनसे भिडिअ गासिखौ बरायबाय लोगोफोर आसा खालामो मोजां दङ जोंबो मोजाङै दङ ओमफ्राय नै जोङो नायगाव बाजाराव बिमा फिसा बिराद चावमिन जाखुगासिनो दंमोन नै फिसाजोआबो आंना नोगोर जायो लोगोफोर ओमफ्राय फिसाजोआ सस होनायखौ जाया आहा सस होनायखौ जायो ओमफ्राय फिसाजोआ सस होनायखौ जाया लोगोफोर ओमफ्राय आंनि बाहागखौ सस होनानै बिनि बाहागखौ खावसेथिंजाय सस होआ दोनखानांगौ मिथिबाय लोगोफोर ओमफ्राय आहा गुगुनिफ्रावबो लादुफ्रावबो सस जानो बोरामार गोसोखौ मोजां मोना सस जाबासो मोजां मोनलायलायो आङो सस मोनजायाबाथाय आं जानो हाया लोगोफोर नायदो फिसाजोआ सालाय सोलालाय इन्टारेस्ट बोरै जादों दसेनो दै बिलाय दसेनो सामस सोलालाय बेबायदि रायज्लायस्लिंनाय समाव दावदै दाहो दाहो होनबाय थायो ओमफ्राय दावदैखौनो जानाय जाबाय थायो आंना फिसाजोआ लोगोफोर बिमा बिफायानो जाहोखायो नालाय मोनजायो आयौ हाबाब नै सामसआबो खुगायाव थुलायलायदोंमोनदां लोगोफोर खुगायाव आंनि थिंजायखौ सस होनानै मामि जागोन थिंजायखौ सस होआ नै थान्दाबो लोंनो रोंलायलायथारदों बिदिनो माबायदि लोङो नै थान्दाखौ नायलांबाय थाबा जाबाय लोगोफोर नानि दे लोंदो थान्दा लोंदो डिस्टार्बल' बियो चुम चुम चावमिन जाग्रा मेथाइ बुरजा बुरजा जाग्रा नै ओंखार साराया दुंबाय सेनेने होनसै खिन्थु आंखौ दा नै थांलाय बैथिं बेदर मेगनाव बेदरगोन बैथिं थांदों मेगनाव बेदरो ए आंखौ दामोना सोरनो थागोन नै लोगोफोर जोङो नायगाव बाजाराव थांनानै बिमा फिसा नाबो लाबोदोंमोन लोगोफोर रागा जोंनानै नाखौनो 150 थाखानि बायना लाबोदोंमोन आं लोगोफोर ओमफ्राय एवगासिनो दं नै आं होसननानै बेबायदि नाखौ थावजों बेलथायनानै बिदि बेलथायना होखाबा मोजां जायो थाबनो लोगोफोर बेबायदि खालाय दोनबाय थादों आङो नै लोगोफोर आं मैगं फानहैदोंमोन अखानायै बेलासियाव लोगोफोर भिडिअखौनो सस लानाय जाबायना जिंखा बहल मुदुफुल बिबार फानहैदोंमोन आं हायाखै लोगोफोर ओमफ्राय नै बे दखानावनो फानफैदोंमोन आं लोगोफोर जोंनि खांख्रिखला दखानाव लोगोफोर नायगाव मोनैनि सिगां बे लामाजों क'क्राझार थाङो लोगोफोर ओमफ्राय बे खांख्रिखला दखानाव मैगं फानदोंमोन आङो नै लोगोफोर बिमा फिसानो देन्जार मैगं फानखुआ जालायदों जोङो खांख्रिखला जिंखा बहल मुदुफुल बिबार फानदोंमोन आं लोगोफोर फाननो हायाखै मोनाबोलायलायबाय आं लोगोफोर मैगंखौनो फाननो हायाखै नै फिसाजोखौ फिफानो हरफाबाय आङो दहाय ओमफ्राय आङो बेटारि गारिजों फैबाय लोगोफोर ओमफ्राय नै आङो गस्ला गानदों फिसाजोआ गानहोआ ओरैबायदि रागाना लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय मा गाननाङा होननाया मोदै गजोलायबाय नै दाख्लै फार्स्ट गानजेनबाबो गाननाङा होननानै मोदै रथ' गाबदोंना नोङो मामि मोदै रथ' जालायलायनाय गाननाङा गाबदों आंनि जिउआ नों गाबदों हा गानगोन आं बायो नों नाइटिखौ मानो गानहोनो बायो गानला आंनि सुना गानला दे आं खुनसै दे खुनसै लोगोफोर जोंहा बागान बाजाराव थांनो ओंखारदों दिनै आयौ फालिया गिर खारलांबायहाय जेनग्राखायनो नै फिसाजोआ आंना बेहाय होनलाय जोंना बायबाय होनलाय
इसिना मा अमा जोंनि अमाया बेसे गिदिर गिदिर अबेसो मोसौ बुरियालाय माथो अमायानो सिङाव ज'नि लामायालाय अबेसो एसे लामा दं ओमफ्राय मासेया बोरै बुन्दियालाय मा बुरिना लामाया देन्जारथ' नै आयु आदरखौ मानो होख्लायजोबो अमायालाय अमाया नंमारगौ माथो बेबायदि अमा फिसा जानो नुफेराखै आं आबै लोखि गोनां ना मा होननांगौ जाखो बुरि मेख्ला गैया मासेबो अमा खालारा बेबायदि आरो गिलु बालु मैदेर खालार गोजा लिलाया ओमफ्राय गोसोम गोसोम मानो बिदिनो अमा खालारा आं बिदि अमा खालार नुफेराखै आंनाव जाफेराखैमोन आसुरै लोगोफोर आं बिदि अमा खालार नुफेराखैमोन आबैनाव फैनानै आंनि अमाया नायदो माबायदि फिसा जन्म होफैखो आंनि अमा बिमाया आबैनाव फैनानै फाख्रा सिख्रा गोजा मै खालार बायदि फिसा जन्म होफैबाय नायदो बिमायाबो गन्द्रा नुवाखै माबायदि मालाय मोजां बाया दुरुं मोजां बाया बुरिया जानला मोनला दुरुं बायो ओमफ्राय बेजोंनो अमाखौ खाना लाखिनो हाबावो देन्जारसो अमा फिसा बोरै बबेथिं थांजोबखो दा आदारखौ जायोना अमाया बेलाय हालदैया हालदैयानो गोरग्लाब ग्लाब जादों बेदरसो थांग्रोना थाङाखै खुमब्रा फिथाइ गैया नामा बैहाय नायलाय माबायदि जादों जौ मा जौ आदार दाउलेब मानसिफोरनि देखायना मा केमेरा खेबना लांलां आंनि अमाया खालारा नै बेबायदि जादों होननानै नायलाय ओइ मा थान्दाया गैला दङ गैला गैला थान्दाया गैला मा गैला थान्दा गैला होमबाबो दङ दङ होनबाय थायो